खुलुमबाय। दिनै नोंथांमोननि बे बिजोंनि गेजेरजों आङो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै गिबियावनो बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिदों। दिनै आसाम सोरखारा बर' बिजोंनि जा फराफारियाव थाखो 6नि बे फराफारियाव सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि बिजोंनि जाबसिना होनो लानाय बे खान्थिखौ जों दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद जों जयैनो थांनाय 4 खालार खालि 4 जुन खालाराव जथाय जथुम खुंनानै मोनसे थांखि लादों आरो बे थांखिनि हाबाफारि बायदियै दिनै 9 जुन 2023नि दिनैनि बे सानाव जों मोनसे खुद्रिनाय हाबाफारि लानाय जादों। बे खुद्रिनाय हाबाफारिया बेनो जे आसाम सोरखारा जोंनो बर' बिजोंनि जा बिजाब थाखो 6नि गोनोखो आरो सानखान्थि आयदायाव बे इंराजि बिजों जाबसिना होनो लानाय बे खान्थिखौ जों गनायनानै लानो हायाखै। जों दुखु मोनदों आरो बे दुखु मोननायखौ दिनै जों खुगाजों बुङाबालासिनो दिनै गोसोम बेज गाननायनि गेजेरजों जोङो खुद्रिसारनाय बे हाबाफारिखौ सोरखारनिसिम जों दिन्थिनो नागिरदों। मानोना जों दिनैहाय आसाम सोरखारा लानाय बे खान्थिखौ मोजां मोनाखै आरो बिथांमोना दिनैहाय नेशनेल एडुकेशन पलिसि जायखौ देग्लाय बोसोरनिफ्राय दिनै आसामल' नंला दुलाराय भारत नाङैनो दिनैहाय फालिनो लानाय जादों आरो बे बुब्लियाव दिनै आसाम सोरखारा जोंनि मोनथायखौ दिनै बिमा रावजों सोलोंनो मोनथाय मोननाय जा नेशनेल एडुकेशन पलिसिनि गेजेरजों जोंनो सोलोंनो होनाय जादों। बे गुदि फरायसालिनिफ्राय जौसिन फरायसालिसिम गावबा गावनि बिमा रावजों सोलोंनो जोंनो मोनथाय होदों। बे मोनथायखौ दिनै आसाम सोरखारा हेंथा होनो नागिरदों आरो बे हेंथा होनो नागिरनायनि जाहोनावनो जों आसाम सोरखारनिसिम खुद्रिनाय बे दिन्थिनानै दिनैनि बे गोसोम बेज गाननाय हाबाफारिखौ लानाय जादों। हाबाफारिखौ दिनै जों दुलाराय आसाम नाङैनो गासैबो बर' बिजोंनि फरायसालिफ्राव फरायसा आरो फोरोंगिरि गासैबो गोसोम बेज गाननानै बेखौ खुद्रिसारनायखौ दिन्थिनाय जागोन। जोंबो दिनैहाय सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव गुदि आफादफोरनि हेफाजाबै गासै गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि, गोजौ आरो जौसिन फरायसालिफोराव फरायसा आरो फोरोंगिरिफ्रा गोसोम बे बेज गाननानै खुद्रिनाय हाबाफारिखौ मावफुंनो लादों आरो आं दिनैहाय कक्लाबारि जौसिन फरायसालियाव दिनै फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरिफोरजों जुथायै बाहागो लानानै दिनै बे गोसोम बेज गाननाय हाबाफारिखौ मावफुंनो लानाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा दिनैनि सानखौ सरकारनि बेरेखायै जोंनि सायाव जि जाबसिनना होनाय बे पलिसि खान्थि बेनि बेरेखायै जोङो गोसोम बेज गाननानै बेरेखा सान हिसाबै फालिदों। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि बिथोन बायदियै आरो बे दिनैनि सानाव बुंनो गोनां बाथ्राया बेनो जोंनि गुदि फरायसालिनि जि सोलोंथाइ बे सोलोंथाइया गोबां जाहोनाव सरकारनि थाखायनो बेयो जोंनो थोजासे मास्टार जोंनो फोरोंगिरि होयैनि थाखाय जोंनि गुदि फरायसालिया मोजां जाबोआखै आरो बे बुब्लियावनो सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ थाखो 6निफ्राय इंलिस बा इंराजि रावाव साफायनानै बेखौ हरनाया बेयो जोंनि बर' बिजोंखौ फोथैनाय बा बर' रावखौ खैफोदाव लाबोनायनि अनगायै जेबो नङा आरो बेखौ जोङो उनाव नुहुरदों जाय समाव कलेज थाखोआव 11 आरो 12 थाखोआव बर' रावजोंनो आर्ट्स आरो साइन्स बिगियान आरो आरिमु आयदाखौ फरायनायनि जि खाबु होनाय जादों सरकारा आरो बेयो जोङो नायनो थाङोबा दानि क्लास 6 आरो जोङो बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ इंराजियाव साफायना हरनाया बेयो जोबोद गिदिर खैसारि होननानै जों सानो। बेयो बर' बिजोंखौ फोथैनाय, बर' राव थुनलाइखौ बियो खोमसि हाखराव गब्राय होनायनि बादै जोङो बेखौ नुहुराखै, मोजां जागोन होननानै जों सानाखै। बेनिखायनो बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा गासैबो मोनसे थांखिनि गेजेरजों बेखौ गोख्रोङै सोंखारिदों आरो बेखौ अरायबो गनायना लानाय नङा होननानै फोसावनाय जादों आरो बे लेखायैनो दिनै जोंनि फरायसालियावबो जोङो गोसोम बेज गाननानै बेखौ गासै फरायसा आरो फोरोंगिरिफ्रा खुद्रिनाय दिन्थिदों आरो गोबाङानो जोंनि फरायसाफ्रा बुंगोन जे जोङो इंराजि रावखौ सोलोंगोन, जों इंराजि रावखौ मोजाङै सोलोंगोन, नाथाय सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ जोङो बर' रावजोंनो सोलोंगोन, इंलिसजों सोलोङा होननानै बुंगोन। बेबायदि मोनसे जोंहा जोंनि फरायसालियाव फरायसाफोरनिफ्राय जोङो मोनदों आरो बेयो जोंनि इयुननि थाखाय मोजां जागोन। जोङो
गासैबो जोंनि बर' फरायसालिफ्राव बर' बिजोङानो सोलिनांगौ, इंराजिनि मोजां सोलोंथाइ जानांगौ आरो बेबायदि जायोब्लासो जोङो बर' हिसाबै थांना थानायाव बा जोंनि राव बिजोङा थांनानै थागोन। आरो गोबाङानो जुक्ति दिन्थिनो नागिरो जे गोरिबफोरखौ इंराजि फोरोंनाङा नामा, गोरिबफोरा इंराजि फरायनायनि खाबु मोननाङा नामा, बेयो मोनसे मिनिथाव बाथ्रा। मानो होननानै बुङोबा दिनै सरकारि बर' बिजोंनि फरायसालिफोराव बा असमिया बिजोंनि फरायसालिफोराव इंराजि आयदाखौ मोननै मोनथाम आयदाखौ जुदि इंराजियाव फोरोंनाय जायोब्ला मोनसे समाव मा जालांगोन, बेयो गासैबो गावारि फसंथानफोराव बे इंलिस बिजोंफोराव बियो सोलायलांजोबगोन। आरो सोलायलांजोबोबा जोंनि खाथि खाला थानाय बर' बिजोंनि बा असमिया बिजोंनि फरायसालिफोरा गोमोरनानै थांगोन। अब्ला बै समाव गोरिब सुबुंफ्रा बा गोरिब न'खरनि गथ' गथायफ्रा बबेयाव फरायगोन? खाथियाव जुदि फरायसालि गैलाब्ला बे मोनसे सोंलु जानानै थागोन आरो बेबायदि समस्या जेंनाया फैगोन होननानै जों सानो। बेनिखायनो दिनै बे जोंनि सोलोंथाइ बिफाननि जि पलिसि, जि जाबसिनना होनाय खान्थि, बे खान्थिखौ जों गनाया होननानै जोङो बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो जोङो बुंदों आरो बर' थुनलाइनि आफादनि बिथोनखौ जों मानिदों। बेखिनियानो। बेखर बावनाय जाबाय। दिनैनि थांखिया मा जों मिथिगौ, मोनफ्रोमबो साबजेक्टखौ गावबागाव बिमा रावजों जुदि सोलोङोबा साबसिनै जोङो सोलोंसिननो हायो। खारन सारा बुहुमावनो गावनि बिमा रावजों गोबां दावगानाय हादोरफ्रा गावबागाव रावजों जोङो बिमा रावजोंनो सोलोंथाइ लानो हादों आरो हादोरा सुबुङा जौगादों, सुबुं धोन बेवहाय सोरजिनो हादों। जों इंलेन्डआव थांनानै रायजो जाहैया, जिहेथु जों बे इण्डियायावनो थागोन नालाय, इण्डियानि जि खनायाव जि रावा सोलियो बे रावजोंनो स्कुलनि सोलोंथाइखौ होयोबा साबसिन जों आयत्त खालामनो हायो। बेनिखायनो जोङो इंराजि बिजोंजों फरायाबासिनो दा गभर्नमेन्टआ जिखिनि सानखान्थि आरो बिगियानखौ इंराजि रावै जाबसिनना होदों, बिनि हेंथायै जों गसङो आरो जोङो स्कुल लेभेलाव जोङो गासै फरायसाफोरखौ जों बर' मिडियामनि फरायसाफोरखौ जों बर' मिडियामजों, आसामिस मिडियामनि फरायसाफोरखौ आसामिस मिडियामजों होयोबाथाय सोलोंथाइखौ होयोबाथाय साबसिन जायो होननानै जों सानो। बेनिखायनो जोंनि डिमान्डआ बेनो, जोङो स्कुलनि साबजेक्टफोरखौ गावबागाव मिडियामजों जों सोलोंनो मोननांगौ। बेखिनि। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नखरनिसिम गोजोन हामलायनाय बावहरनाय जाबाय। दा आसाम सरकारा 6 थाखोनि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ हरखाबै इंराजि जाबसिनना होनायाव फरायसाफोरा फरायनायाव बा बुजिमोननायाव गोबां उसुबिदा जादों। बेनिखायनो 6 थाखोआव सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ सिगां जेरैबायदि दङ बिमानि रावजोंनो फरायनो होयोब्लाथाय मोजां जागोन होननानै सानो। दा बेखौ सरकारा NEP आव फोरमायनाय बायदिब्लाथ' गासै फरायसाफोरानो ओनसोलारि बिमानि रावजों क्लास 8हालागै फरायनो मोनथारगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय बेखौ जोंनि आसामावल' बेखौ जों बाहायनाय बायदि नुदों। नाथाय भारतनि गुबुन गुबुन जायगाफोराव बिब्दि इंराजि रावखौ जाबसिननायखौ नुनाय जायाखै। बेनिखायनो बे आसाम सरकारनि मोनसे गोरोन्थि फोसावनाय आयेन जादों होननानै सानो बेखौ। दायो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारजों गोबां खेब सावरायबाय। नाथाय थेवबो आसाम सरकारनि सोलोंथाइ मन्थ्रि आरो आसामनि थागिबि मन्थ्रि बिथांमोना बे आयदायाव जेबो गोसो होनाय बायदि नुवाखै। नाथाय बेखौ गारनानै बिथांमोना गुबुन गुबुन आयदा फोरोंगिरि थिसननायनि अनगायै बिथांमोना इउनिफर्म बा फरायसालियाव बेफोरबायदि फोरोंगिरिफोरनि गाननाय जोमनायनि सायावसो नोजोर होनाय नुनो मोनदों। दा बे आसाम सरकारनि सोलोंथाइ बिथिङाव बिसोरो गोसो होनाय बेखौ जोङो नुनो मोनाखै। थाखो 10आव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो 10नि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो
JEE/NEET/CUET/Engineering/Medical Entrance आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।